गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। गोबां जोंनि बर' रायजो राजा आरो साफ्रोमबो गुबुन माहारिबो गासिखौबो खुलुमनाय बावहरबाय। बेखिनियाव बड'लेण्ड बुब्लि बड'सा पेपार आरो इंखं, बड'लेण्ड इंखं आरो डिजिटेल निउस आरो एनबिटि निउस बड'लेण्ड टुडे, नोंथांमोननिसिम आंनि जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय जे दिनै नैबे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद आरो ट्रास्टनि गोबां जोङो बे आफादफोरजों ज'है जोङो सावरायलायदों जे मैया जे जोङो गोजोननायजों खुसिजों जोङो साबायखर बावनो जोंहा गोनांथार दङ। आरो बे साबायखरानो जाहैबाय, बेनिखायनो जों नोंथांमोनखौ हांख्रायदों, बे साबायखरानो जाहैबाय जोंनि बै समाव गवालपारा जिल्ला, आथिखालाव धुबुरि जिल्ला, बेवहाय थानाय नैथि बिश्व जुद्ध समावनो लुफुंजानाय रुपसि एयारपर्ट, रुपसि एयारपर्टखौ दाख्लैनि केबिनेट, जिबा आसाम सरकारनि केबिनेट जिरायलांबाय, बे केबिनेटआव जाहा मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, आसामनि गिबि मन्थ्रि, बिथांनि हेफाजाब बा बिथांनि नाजानायजों केबिनेटनि साफ्रोमबो मन्थ्रि, आसाम सरकारनि मन्थ्रि बिथांमोना बे केबिनेटआव डिसिसन लादों जे रुपसि एयारपर्टखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्म एयारपर्ट मुं दोननाय जाथोंसै। दा बे मुं दोननायाव, गुरुदेब कालिचरन ब्रह्म एयारपर्ट मुं दोननायाव जोङो मोनफ्रोमबो मख'लांनाय आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे जोंनि दालाय आफादफोर गोबां दङ, जोङो साफ्रोमबो जोङो साबायखर बावदों। जोंनि मोनफ्रोमबो आफादा साबायखर बावदों बिथांमोननिसिम रोजा रोजा मोजां मोननाय आरो हामग्लायनाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे साफ्रोमबो केबिनेट मन्थ्रि बिथांमोननिसिम जों खुलुमनाय, सिबिनाय, मोजां मोननाय बावहरदों आरो जों बावनो गोनां। बेनिखायनो जों नोंथांमोनखौ खावलायदों। आरो बेवहायनो जोङो मख'बावनो गोनां, पार्लामेन्टआव उत्थापन खालामदों जोंहा बावैसो देरहालांनाय क'क्राझार समस्तिनि एमपि जयन्त बसुमतारी सारा। दा जयन्त बसुमतारी सारा बे गोग्लैसोनानै थानाय, जों बुंनो नांगोन दिनैनो जे गुरुदेब कालिचरन ब्रह्म एयारपर्टखौ माने जाखांहोफिननांगौ, सोलिहोनांगौ। फ्राय 9 माससो गोग्लैसोनानै थादोंमोन, बिनिफ्राय एर'प्लेन खुनु खाराखै बा मुभमेन्ट जायाखै। दा बेखौ सोलिहोफिननांगौ होननानै पार्लामेन्टआव, अर्थात सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो नोजोर होदों, नोजोर बोदों। दा बेवहाय जों बयबो खुसि जादों आरो जोङो मानगोनां एमपि क'क्राझार समस्तिनि मानगोनां मुस्रि जयन्त बसुमतारिनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। दा बेखिनियाव जोङो गोसोखांनांगोन गुरुदेब कालिचरन ब्रह्म बाबानि जि माने मावनाय माहारिनि, बर' माहारिनि समाज सोदांनाय। आथिखालाव बे गुरुदेब कालिचरन बाबानि समाज सोदांबोनायनिफ्रायनो जोंनि माहारिया गोजौसिम बा दिनैसिम गोजौ थाखोआव दं होननानै जों बुंनो हायो। जारिमिनाव रोखा रोखा गोबां बिथिङाव जोङो मोननो हायो। आरो बै समाव धुबुरि जिल्लाखौ अर्थात गवालपारा, बै समाव माने आनडिभाइडेड गवालपारा जिल्ला, बेखौ बांलादेशजों सरजाबनो नागिरदोंमोन। दा बे बांलादेशजों सरजाबनो नागिरनायखौ गुरुदेब कालिचरन बाबाया लिड लानानै माने होबथानो हादों। बिथांनि नाजानायाव माने होबथानो हादों। दा बेफोरबादि गोबां बिथिङाव बिहोमा दङ गुरुदेब कालिचरन बाबानि, बेखौ बयबो मिथिगौ। दा नर्थ इस्टआव, उत्तर पुर्बान्चलाव जोंनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनिबो गोबां मोजां हाबा मावलांदों, समाजखौ संस्कार खालामलांदों बिथाङा। दा बिथांनि मुङै बे बिश्व जुद्ध, नैथि खेबनि बिश्व जुद्धनि बै समाव बानायजानाय रुपसि एयारपर्ट, रुपसि बिमान बन्दर होनो, दा बेखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्म एयारपर्ट दोननायाव जोङो आसाम सरकारखौ केबिनेट पर्जायनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारजों लोगोसे केबिनेट पर्जायनि साफ्रोमबो मन्थ्रिनिसिम, जोंहा गोबांसिनहै इउजि ब्रह्म सारनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय। मोजां मोननाय हामग्लायनाय, बिथांमोननि मोजां जिउ बा मोजां राजखान्थिक बिथिङाव मोजां हाबा मावलांनो हाथों। आरो नैबे रोखाहै दा एसेमब्लियाव पास खालामबावगोन, एसेमब्लियाव पास खालामनानै पार्लामेन्टआव माने पास खालामबावगोन, दिल्ली सरकारनाव दैथायहरबावगोन। दा बे जाहाथे जाफुंसारो, बिनि थाखाय पुर्न परब्रह्म ज्योति स्वरुपनाव जोङो आर'ज गाबदों। आरो जोङो बिटिआर सरकार, जोङो बिथांमोननिसिमबो, अर्थात जाहा प्रमद बर' सार बिटिआरनि चिफ, बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। बिथाङाबो जोबोद जोंनो अबदान होबोगासिनो दङ एबा बिथांनि बिहोमा जोङो बावनो हानाय नङा। आगोलावनो जोङो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि दिनावनो जोङो दाबिबोखादोंमोन जे रुपसि एयारपर्टखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि नामै दोननांगौ होननानै। फैयै फैयै बियो जाबोआखै बिथांनि दिनाव। दा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि समाव जोङो थांनाय फेब्रुवारि दाननि 29 थारिख, अर्थात थांनाय फेब्रुवारि दाननि 29 अक्ट'खालि जोङो महाजग्य क'क्राझार ग्रिनफिल्डआव खुंदोंमोन साननैनि हाबाफारिजों। बे महाजग्य जोंनि खुंनायनि गेजेरजों जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन। जोंनि दाबि दावा, 21था दाबि दावायाव 1 नम्बरावनो जोंहा बे रुपसि एयारपर्टआ दङ, गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुं दोननांगौ होननानै। आरो दिनै बे मेम'रेन्डामनि गेजेरजोंनो जाफुंसारबाय होननानै जोङो सानदों आरो केबिनेटआ डिसिसन लादों होननानै जोङो सानदों आरो बिथांमोननिसिम रोजा रोजा जों साबायखर बावदों। दा बे 21था दाबिनि बिथोराव जोंहा गोबां दङ, माने आं दिनै बेखौ बुंजोबनो सानाखै। होमब्लाबो बिनि गेजेराव, बे 21था दाबिनि गेजेराव बिथाङा बे महाजग्यखालि घसना खालामनानै होदों जे काजिगाव जोंनि गुरुधाम, गुरुदेब कालिचरन बाबानिनो जोनोम जायगा, बे काजिगाव पर्बतजरा काजिगाव, दा बेवहाय 3 कौटि होदों। बेबो दङमोन मेम'रेन्डामाव, बेखौबो जोंनि दाबिखौ मानिनानै लादों। आरो रौमारि ज्योति आश्रम, बेवहाय 2 कौटि, बेखौबो बे चिफ सारानो घसना खालामनानै, सिएम सारानो घसना खालामनानै होदों। आरो 100था मन्दिराव 5 लाख करि, जोंनि ब्रह्म मन्दिर 100था, अर्थात 100। ब्रह्म मन्दिराव 5 लाखै होगोन होननानैबो घसना खालामना होदों। आरो जोंनि बोसोर जोंनि संगठननि दावबायनाय आरो मेल मिथिं, जोंनि संगठननि जेबा सोलिनो गोनां बोसोरसे मानि, दा बेवहाय खरस जानायफोरनि अनसुंथाइ, बेखौबो बोसोरै अनसुंथाइ होगोन होननानै सिएम सारा बुंफुंनानै होदों, डिक्लार होदों। लोगोसेयै जोङो बेयाव दाबि दङमोन, हलिडे अर्थात बन्द सान जों लुगैदोंमोन। गुरुदेब कालिचरन ब्रह्म बाबानि जोनोम सान 18 एप्रिल। गुरुदेब कालिचरन ब्रह्म बाबाया जोनोम जादोंमोन 1860 सननि 18 एप्रिल। दा बे 18 एप्रिल जोनोम सानखौ जोङो हलिडे लिस्ट हिसाबै जोङो बिदों आसाम सरकारनाव। नाथाय आसाम सरकारा जोंनो रेस्ट्रिक्टेड हलिडे आं होगोन होननानै लोगो लोगो घसना होनानै दा नटिफाइड जाबाय, बेखौ मानिनानै लाबाय, पेपार सेपारबो ओंखारजोब्बाय बेखिनि। आरो जोङो दा बिटिसि सरकारखौ जों नारसिनदों, खावलायदों जे 18 एप्रिल गुरुदेब कालिचरन ब्रह्म बाबानि जोनोम सानाव बन्द बिटिसिया होनांगौ होननानै बेखिनि। दा गोबां दाबि दङ 21था दाबियाव। आङो दा बेखिनियाव आं बुंजोबनो सानथ'वासै। गोनां जायोबा उनाव आङो फोरमायगोन, नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायगोन। आं बेखिनि, जों बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय। साबायखर। अ।